जोंनि हाइकमान बिजेपि बिथोनमोनना जों दिनैहाय जोंनि आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव बिजेपि जयन हाबाफारि खालामदों आरो बयबो जोंनाव दिनै कसुगाव मण्डलाव जोंनि मण्डलनि मानगोनां आफादगिरि रमाकान्त ब्रह्मनि दैदेननायाव जों बेवहाय जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरि बेवहाय जों बे जयन हाबाफारि खालामदों आरो बेवहाय दिनैहाय गुबुन गुबुन हान्जानि मानसि स्पेसियेलि आगोलनि बिपिएफनि सोद्रोमाफोर आरो आगोलनि इउपिएफनि सोद्रोमाफोर जायफोर पार्टि नागारनानै दंमोन बिसोर दिनै बेवहाय जयन खालामदों। बेवहाय 600निबो बारा मानसिफ्रा बर', राभा, आदिबासि मानसिफ्रा दिनै जयन खालामदों आरो बे जयन खालामनायनि खारना जाहैबाय बयबो रायजो राजाफोरा दिनै बिजेपिखौ मोजां मोनदों। बिजेपिनि खामानि मावनायनि जे स्टाइल, बिजेपिनि जे खामानि मावनायनि उद्देश्य, भारत सरकारनि मानगोनां जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनि दैदेननायाव जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे रोखोम उन्नतिनि जौगाखांनाय हाबा मावदों बेखौ नुनानै बयबो मोजां मोनदों। मानोना दिनै जेसेबां स्किमफोर जेसेबां खामानि मावदों गासिबो गोरिबफोरनि थाखाय सिन्था खालामदों। दा गोरिब मानसिफ्रा गाहायाव थानानै जेबो डेभेलपमेन्ट मोना, जौगाखांनाय मोना, बेफोरखौ दिनै नुनानै दिनै बिजेपिनि सायाव आसा खालामनाय बयबो बिजेपिआव जगदान खालामदों। एजिपिथ' दाबो दं, जयना थागोन जेब्लासिम जागोन। खिन्थु आगोलबो जेनेबा बिटिसि इलेक्सनाव बिजेपिजों इउपिएफजों एलायन्सआनो भट गेलेयाखै, आलदा आलदा गेलेदों, फ्रेन्डलि गेलेदों। एबारबो बिदिनो गेलेगोन। दा इलेक्सननि उनाव हयथ' एलायन्सबो जानो हागौ, हयथ' जायाबो जानो हागौ। लुबैलायोबा जों एलायन्स गेलेगोन। दा खिन्थु जों इलेक्सनाव बिटिसि 40थासोआव 40थाबो जों आलदा आलदा गेलेगोन आरो जों देरहानाया जों खाथार। जों नुदों दिनैनि दिनाव 100 भागाव भटनि जे राननाया 65% नन बर', 35% भागाल' एसटि। बेनि गेजेराव एसटिआवबो बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि थाहैबाय। खिन्थु ओरै नन एसटिआव सलिड जोंहा खमसे खम 65आव जों 50% जों ओंखायनो देरहानाया जोंहा खारखांखाबाय। ओंखायनो दिनैहाय जों बयबो रायजोखौ खावलायदों जे नोंथांमोना बिजेपिखौ मोजां मोनदों, नोंथांमोना फैनायखाय नोंखौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोना बिदिनो बिजेपिआव थानाय जौगाखांनाय मोनगोन आरो जों जयैनो खामानि मावलांगोन। बयबो जनगोष्ठीनि, बयबो जाथिनि, हारिनि आरो जों स्पेसियेलि बिटिसिनि बर'फोरनि थाखाय जों बिटिसिनि जे आन्दोलनखारि जे बर'फोर थै गारदों, बे थै गारनायनि जे गुन, बे बेसेनखौ माब्लाबा बावनाय नङा। बेनि थाखाय जों खामानि मावगोन। बेनि थाखाय सोरबा मानसिया जोंखौ सोलिनो नागिरबा, जोंखौ थगायनो नाजायोब्ला जोंबो बेखौ सयज' खालामनो नाङा आरो जों बेनि थाखाय जोङो बेखौ जों माने उल्था बेनि थाखाय माने प्रटेस्ट खालामगोन जाहाथे रावबो बिदि खालामा। दिनै जों नुदों जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बर'फोरखौ मोजां मोनो। बर'फोरखौ मोजां मोननायनि थाखाय दिनै थांनाय समनिफ्राय बर'खौ सहाय खालामफैदों, दिनैबो सहाय खालामदों, इयुनावबो सहाय खालामगोन होनना जोंनो खोथा होदों। ओंखायनो बर'नि जौगाखांनो बिथांमोन लुबैयो आरो जोंबो दिनैहाय बिजेपि हिसाबै बिजेपि जागोन पार्टि, खिन्थु बर' हिसाबैनो बर'नि थाखाय मावगोन, एसटिनि थाखाय मावगोन, गुबुन गुबुन जाथिनि थाखाय मावगोन। बेवहाय खुनु जाथिनि डिसक्रिमिनेसन जानाया बयबो खौसेयै खामानि मावगोन।